थरायना ना गुरना फैनानै बया दै गांबायनो बयदा दै गुसु फैनो र' बोरलै सान्दुं गुसुआव माबोरै नाया मोनगोना मोनाखै हो गोरलै गोरलैथार ए मा जानो होमबालाय नो दैया बोरै मोनदो बा गोबांथार सं गोरलै गोरलैथार सं ओमफ्राय एसे गोरलै गोरलै सिंग्रा गोरलै गोजा ए ओमफ्राय इखौनो एसे आथुर थांनाय हो सान्दुंआ माबोरै दुंफ्लांदो ना ओमफ्राय मोदोमा मा ये माथो लायनानै मा दे लखबा पुवासे 2 घन्टा गुरैनानै पुवासे उन्दुबाय नामा सान्दुं खान्था जानानै इदि उथिबाय थायो ओमफ्राय खांख्राइ गोरलै लकेल ना लकेल मोनदो सं बेखिनिखौ मोननाय होनबाय आया गोरलै गोरलै गेदेर गेदेर आस्लाब जायोलै मैथा जाग्राया मोनदो रंजा इफोर उथिबाय थायो बेसेबा उथिखायो खांख्राइ गोरलै ओमफ्राय लाबोनानै मानो बुथारफैखो बोरै मोनदो सान्दुंआ बोरै मोनदो हासमित्रायाल' उथिबाय थायो बाला ओरैनो कनिया जालायबाय ना सिंग्रा हाबदो नामा होदों दे थान्दा सोरबा बायना होफैनाय बेनिखौथ' जिखौ सुवाखै मानो सुनो आंलाय नों सुनो होननानै दाम लालांखादो बोरै मोनदो ना गुरहैबावनो बेफोर माखा गस्लाखौ सोमना गालांनानै उनथिग्रि गस्ला सोमनाय मानसिया ना गुरनो खारलांदों मिथिगोना आरो दंबावोसो नै गावनि बोरै मोनदो लाखतासेखै सुनो बाजोब्बाय आरो ओंखामा सङै फैयो आंथ' संखाया नोंखौ सोर थांनो होनाय काय साबाय दिसिल तो ए माखा एरिगिनि आं मानो संनो नोंसो नों संनांगो सङा मानो संनो जाया दे नोंनि ना गोरलै गोरलैखौ माया जानो गोरलै आसुगुर सासुगुर आं सेवदो सं फोजोबनाया सोर फोजोबनाय फिनिसिंआव सोर दांनि साला इफोर माखाखो माबोरै मोनदो सुबाय था दाना इफोर बायदि जोंख्लाबलायनाय सान्दुङाव नोंखौ सोर ना गुरनो थांनो होनाय दा माबायदि होनदो हो फैनानै जि सुनांबाय ओंखाम ओंख्रिबो संनांबाय दा नै आलु लेमगासिनो माबायदि मोनदो साला ना गुरहैग्रा आरो मा ओंख्रि संखो फारसेथिं अमा बेदर रुनाय नैखैजा नै जाबाय मा इयो आलु थिथा खाख्रेल पियाज बे ओंख्रिया मा सबाय दं अमा बेदर नामा हो माथो गगोना गलालै सान्दुङा बोग्रोजोबना हरबाय नामा माथो माबोरै नोंथां आया गरमलै ini kotong-tong kowo dawo gara nasomne baयदि सान्दुं गोसायाव लाखतासेखै नसखाबिखै आरो बोरै मोनदो जि सुनांबाय खानसि सुनांबाय नोंखौ खोन्थादो आं मोजांसो मा बुना लादोलै oke Anda baratam sakala bintang ala ya gorom sanggu nama ya gorom se nama kata orang satiti apel gesha selit oh भाई मारो मुझे मारो wow it's me to reply oi wrong 이렇게 바나이사이사이 능은 감속나 듣나 하야 ini
ओंखाम संगोन मानो नोंखौ सोर ना गुरनो थांदों होनदों आंथ' नोंखौ ना गुरनो थांनो हायाखैमोन थेवबो नै अननानै आं एरना बावबायसो नै नुवाखै नै सारायफोरा बेलथां बेलथां जालाय नुवाखै बुथुमनांगौबो संनाबो जानांगौबो इयै साफ्रालाय गरम बेखौ मानो दोनदो हो थास'बानो जानो लाबदो बावै मैया रुपिनि थास' बिबारदों मैया रुपियाव थांदों लाख्ला बयद' गरमखा फैलाब लाब गालायदों आरो पिउना मा खालि बुनोलै थांनायफोराव थां दंलांजात बायदिनो आइया मा बेदरखौ मा फोरानखोसो बेदरखौ मा फोरानखोसो होनदो ओंख्रि संनो सुवा मुदुफुलखौ लांजोबदो होननाय खोनालायदा मुदुफुलखौ लांजोबदोलै बे अमा बेदरजों सबायदो हाव आंलाय दानि होनबाय संनाबादो संनो नागिरदों होननानै आलुदो सबायदो मा गोथाव जागोनलै ए अमा बेदरखौ थास'बादोसो जानो लाबदों दरनैबा खाव जाना मोनजाथारनांगोन लाबनायनि आं दा सबायदो आलुदो खद जानो नाया दायोसो जागोन होनदों सबायदो अमा बेदरदोसो आखालना दंमोन ना मिथिगौ जाया थुखांना लायगोन आं दरनैबाबो नै नै ए मादो जानो लाबदों आङो मादो बिबारदो ओमफ्राय दा जाला मोदोमलायगोन नायदो दा जाला दा जाया दा मिसा मिसा होमबालाय बेखौबो आलायफिननांसिगोन आरो नै गुजिलालाय लुना खावजानो होननानै साला थैबायलै एसे राहा खालामो नालाय मानसिया हो एथ' मोजां रुनानै होलायबाय आङो नै फोराननासो दोनहैगारदो अबासो एसे मोदोमगोन माया थास' बिबार दा हराव आयदा रोंगोलै मानसिया थास' बिबार दे नै खालामथारदोलै थैबायलै मानसिनि माबा साराय खिथु गोसोमसो नुग्रा जालांबाय नै गोजाननिफ्राय नायबा अबस्था गैथारलै साला थैबायलै बासिनो जागा मोनाखै नामा आंखौ बारा बिदि उदपाद होनफैबाय थानाङा Saika